नैबे हारसा गथ'नि रेड टेप गाइसमोन कार्बन प्लेट गोनां नैबे जाहैबाय आंनि जुटा दुरामो स्पिड जाहैबाय जोंना हारसा गथ' কি ক'বলৈ মন আছে কচোন পুৰা হেভি চলি আছে আপোনালোকৰ কেনেকুৱা চলিছে একটা কমেন্ট आङो माबायाव हायो 10 मिनिट 33 सेकेन्डआव ये गाइस दुरामो स्पिड एंड रेड टेप शूज ओ माय गॉड Hello everyone, welcome back to the Udoy Vlogs channel. तो guys, ये देखिए guys, oh हिंदी से बुंबा बेले, sorry guys man. खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आंनि नैबे दिनैनि मोनसे गोदान ब्लगआव थ' आंनि भिडिअ नायनानै मोजां मोनग्रा नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनाय नोंथांमोनसिम जोबोद जोबोद साबायखर थाबाय थ' गाइसमोन नै जोंहा आसाम पुलिसनि थाखाय बिराद मानसिफोर प्रेक्टिस खालामगासिनो आरोना नै जोंनि खिथुनावबो सासे प्रेक्टिस खालामगासिनो थ' आं खारखांबाय आरोना गाइसमोन दा बावै ओरैजाय फुटबल गेलेनो फैदों खारदोंबो गाइसमोन नै ओरैजाय खाख्रेबबो दं जोंहा नैबे जाहैबाय जोंना हारसा गथ' কি ক'বলৈ মন আছে কচোন পুৰা হেভি চলি আছে আপোনালোকৰ কেনেকুৱা চলিছে একটা কমেন্ট কিমানত মাৰি আছে 32 মিটাৰ কচোন মোৰ লাগি আছে 14 মিনিট 50 সেকেন্ড মই ও মাই গড আৰু এটা ভাবিছো 14 মিনিট 20 সেকেন্ডলে কেনেকা আনিম ও মাই गॉड नोंथांमोना 32 मिटारखौ बेसेबाङाव खारगासिनो खिन्थाहरदो कमेन्टआव आसाम पुलिस फरेस्ट गार्ड एबिअबिनि थाखाय खारगासिनो नालाय दा बावै जों आंनि जुटाखौ नोंथांमोननो एसे देखायनोसै नैबे जाहैबाय आंनि जुटा दुरामो स्पिड तो गाइसमोन खारनो थाखाय जोबोद मोजां 32 मिटारनि थाखाय नाथाय 1600 मिटारनि थाखाय मोजां नङा 32 मिटारनि थाखाय जोबोद मोजां दुरामो स्पिड गाइसमोन आरो जाहैबाय नैबे हारसा गथ'नि रेड टेप गाइसमोन कार्बन प्लेट गोनां तो जुटाया जोबोद मोजाङानो बेबो खारनो एसे लाइट वेट 250 ग्रामसो दं खोमा मोनसेयाव नैबे आंना मोनसेयाव 220 ग्रामसो दङ खारनो मोजाङानो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो थाब थाब 1K खालामना होदो गाइसमोन बिदिब्ला नोंथांमोना आंनि मोनथामसो रानिंनि एक्सारसाइज खालामनानै देखायनो होदो नोंथांमोना नायलांबाय थादो नैबे जाहैबाय आङो माबायाव हायो 10 मिनिट 33 सेकेन्डआव नैबे 10 मिनिट 33 सेकेन्डआव आंना बडिया बिराद गिदिर 80 केजि ओ माय गॉड डेन्जार मारिलै बियो नैबे जाहैबाय गेरेमसा गयारि तो बिथाङा बेसेबाङाव खारो होनदों 32 मिटारखौ 32 खौ 16 मिनिट ओ माय गॉड बिथाङा 11 मिनिटआव हायो नाथाय 16 मिनिटआ थगायदो आरोना डेन्जार खारो गाइसमोन नोंथांमोननिसिम आं मोनसे खारनायनि स्टेमिनारनि आरो स्पिड रानिं एसे खारनो हानायनि नोंथांमोननिसिम आं एसे मोनथामसो एक्सारसाइज खालामना देखायनो नागिरदों नोंथांमोना एक्सारसाइजखौ नायलांदो नोंथांमोना जुदि 12 मिनिटनि गाहायाव हायाखैब्ला नोंथांमोना बेफोर एक्सारसाइजखौ खालामब्ला एसे माने हेल्प जागोन आरोना गाइसमोन थ' लोगोफोर नैबेनो जाहैबाय स्क्वाड जाम्प थ' बेफोरखौ खालामब्ला स्टेमिनार बाराय खारनायाव थ' नोंथांमोना खारनानै मेंनानै स' नेटनो नागिरनाया बेफोरखौ खालामबा नेट'आलासिनो खारबाय थानो हायो थ' नैबे जाहैबाय 2 नम्बर हाइटनि नोंथांमोना खालामखायो जानांगौ थ' आं खिन्थालायबाबो मिथिगौमोन थेवब्लाबो आं नोंथांमोननो एसे खिन्थानानै होबाय आं मिथिनाय हिसाबै स्प्लिट जाम्प होननानै बुङो गाइसमोन नोंथांमोना खालामा मिथिया थ' आं खालामो ओमफ्राय दा आंना टाइमिंआ लागासिनो 11:31 थ' नोंथांमोना बेसेबां लायो खिन्थाहरदो गाइसमोन फुटबल खेल सोलिगासिनो जों गामि आरो राभा गामि गेलेदों गाइसमोन जों गामिया राभा गामिखौ गलसे सोना दोनबाय नै जाहैबाय नायगिरि बिथांमोना नै ओइ नै ओरैजायबो सानफ्रामबो खेल जायो गाइसमोन जोंनियाव नै गाइसमोन नायगासिनो मानसिफ्रा जों गामिया राभा गामिखौ गलसे सोबाय नै बिथिंजाय नायग्राफ्रा